Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबावहरनाय थाबाय स दिनैनि भिडिअ जाहैबाय दिनैनि भिडिअआ नोंथांमोना थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ जे आङो आरो मोनसे गोदान चेनेल खेवनो थाखाय सानदों स नोंथांमोनाबो सापर्ट खालामगोन ना खालामा मिथिला बाट आङो आसा खालामो नोंथांमोना आरो नोंथांमोनखौ आं रिक्वेस्ट खालामो जे आंखौ जेरैबायदि दासिम सिगांनिफ्राय जेरैबायदि सापर्ट खालामबोदों थिग बेबायदिनो सापर्ट खालामबो आंनि गोदान चेनेल खेवनो नागिरनाया जाहैबाय आं हिन्दीयावहाय भिडिअ बानायगोन बै चेनेलावहाय स हिन्दीनि भिडिअ बानायनो मानि थाखाय सानखो आङो बेखौ बे बर'नि भिडिअ बा ब्लगिं बिदि खालामनायखौबो गारा आङो मानो होनना बुङोबा आं आंनि जिथु अन लेंगुवेज बेखौथ' आं जेब्लाबो गारनो हाखाया थैजासिम थाखागोन बेयो ओमफ्राय हिन्दीयाव मानि थाखाय बानायनो सानदों होनना बुङोब्ला माने आंखौथ' बुंदोंमोन आरोना जेनेबा लावदुममोना बा टेक्लामोना बे चेनेलावनो बे नोंनि हिन्दीनि ब्लग बा जिखुनु जा भिडिअ होनो गोसो बेखौ बे चेनेलावनो हो होनना बुंदोंमोन आरो खिन्थु बेबायदि होबा मा मिक्स आप जायो आरोना मोजां नाङा माने स्टेन्डार्ड नाङा आरोना जेनेबा बेयावनो जुदि नों बड' ब्लगिंबो होगोन बेयावनो जुदि हिन्दीबो होगोन बेयावनो जुदि इंलिशबो होगोन बेयावनो जुदि माबा मोनसे होगोन खिन्थु बिदिबा स्टेन्डार्ड नाङा जेरैहाय नोङो जेनेबा दा आङो बर'नि रायलायबाय थानायाव जुदि आं हिन्दीनिबो होयो बिदिबाथ' मोजां नांनाय नङाना बेखायनो आं हिन्दीनिखौ हिन्दी एक्सट्रा आरो बे बर'निया बर'निनो थाथों बेबायदि सानदों आरो ओमफ्राय मानि थाखाय बर'नि बानायनो मानि थाखाय हिन्दीनि बानायनो होननानै सानखो होननानै बुङोब्ला मानो होनना बुङोबा आं बे चेनेलावहाय जोंनि बर'नि माखासे आं जिमानखिनि जेनेबा दख'नायानो जा बा बर'नि जिखुनु ट्रेडिसनेल बा जिखुनु बर'नि माबा मोनसे रिलेटेड बुस्थुफोर बै चेनेलावहाय लाबोगोन स देट मानसिफोरा जोंनि इण्डियानि मानसिफोर बा बाहेरनि जाय मानसिफ्रा हिन्दी बुजियो बिथांमोनाबो मिथिनाय जेनेबा बड' ट्राइब बेबायदि होननानै ओमफ्राय आरो आं मानो बे डिसिसनखौ लाखो होननानै बुङोब्ला आंनि फेसबुकआवहाय दासिम एसे बुरजायैनो फलोवार्स जाबाय दे आंनि थाखाय दे जेनेबा एसे बुरजायानो होननानै बुंजायो बेखौ र' नायफिननो आङो बेसेमोन आंनि फेसबुक पेजावहाय आंनि र' एक सेकेन्ड आंनि फेसबुक पेजावहाय जेब्लानोखि आं भिडिअ होयो ना बे भिडिअ होब्लाथाय ना बहुत मानसियानो माने कमेन्ट्स खालामो आरोना नोंखौ जोङो फल' खालामो खिन्थु नोंनि लेंगुवेजावहाय रायलायो बेखायनो जों जेबो बुजिया होमबा बुजियाबाथ' नायनो गोसो जाया बिदि होननानै बुंदो आरोना ओमफ्राय आं सानबाय मा नंमारगौथ' जेनेबा ना बुजियाबालाय आरो बोरैथो बिदि माबानो ओमफ्राय उनावहाय बिदिनो आं सानबाय आरो दे होमबालाय आं हिन्दीयावनो बानायग्रा जानोसै बिदि होननानै ओमफ्राय बेखायनो आं बानायनायनि सिगां नोंथांमोनजों शेयार खालामनो सानबाय आरो जेनेबा आं हिन्दीयाव बानायसिगोन बिदि होननानै आंनि फेसबुकआवहाय 3 लाख सामथिं फलोवार्स दंमोन आं नायबाबो मोनाखै लगइन जागासिनो स' नै नोंथांमोना नायनो हागोन बे आंनि जिथु गेमस्रि दैमारि पेज दङ ना बेयावहाय 3,36,875 फलोवार्स दङ आरो बेयावहाय स' बेयावहाय गोबाङानो दै आङो आंनि फेसबुकआवहाय मानो थाखाय भिडिअखौ होआखै जेनेबा फेसबुकनि थ्रुयैबो फैसा खामायनो हायो नोंथांमोनाथ' बांसिनानो मिथिखायो ओमफ्राय आंनाथ' फेसबुकआ अलरेडि मनिटाइजबो जाखाबाय ओमफ्राय आंनि फेसबुकआ आङो सासे आदानो सालायनो होदोंमोन आरो फेसबुकखौ ओमफ्राय बे आदाया मानो बेबायदि खालामखो मिथिला आं माने ना लाइफआव ट्रास्ट खालामनानैनो थैयो आङो मिथिबायना ओरैबायदि ट्रास्ट खालामो आङो सोरबा जुदि आंनि सिगाङाव गोदै रायलायो अब्लानो आं सानो बे मानसिया आंनि आंगो बा बे मानसिया माने मोजां आं बिदि सानो आरोना मोजां रायलायबानो ओमफ्राय सासे आदा लिङोमोन आरो आङो बेखौ आं दिनैसिम लोगो मोनफेराखै ओमफ्राय बे 2017 खोथा दे 2017आवहा आङो फेसबुक पेजखौ खेवदोंमोन आंनि खिन्थु बारा एसेबां बिदि सालायामोन आरो रोङामोन ना बे टाइमाव बारा ओमफ्राय उनावहा बे आदाया आंखौ बिराद मोजां मोनोमोन बिदिनो आंनि फट' माबा माबि बिदिनो शेयार खालामबाय थायोमोन आरो बिराद मोजां माने बिदिनो रायलायहरोमोन आंजों मेसेन्जारावहा ओमफ्राय बिदिनो आदा होननानै रायलायलांबाय ओमफ्राय रायलायलांनानै बे आदाया आंखौ बुंबाय आरोना आगै आं नोंनि फेसबुक पेजखौ मेनेज खालामनानै होगोन बिदि पासवर्डफोरखौ हर बिदि होननानै बिराद गोबावनिफ्रायनो आदा होननानै रायलायबाय थाबायना ओमफ्राय आरो आंबो बिलिभ खालामबाय ना स्ट्रेन्जारबाबो जेनेबा आंनि पासवर्ड
मासाव सब हरजोब्बाय दे इमान बोसोर 2017 निफ्राय 18 19 20 सिम थाबाय ओमफ्राय थानानै 2019 आवनो माबा आं जेब्लानोखि आंनि इउटुब चेनेलखौ स्टार्ट खालामबाय अब्लानो आङो फेसबुकआवबो भिडिअ होनाय स्टार्ट खालामबाय दे ओमफ्राय बे टाइमाव मनिटाइज जायाखैमोन ओमफ्राय उनावहाय बे सिरि सिरि मनिटाइज खालामना लाबाय ओमफ्राय लानानै बिदिनो मास मोननैसो फैसाबो बर'नानै जाबाय आरोना फेसबुकनिफ्राय ओमफ्राय उनावथ' आंथ' चेक खालामाखैमोन ओमफ्राय सानसेखालि आं चेक खालामनायावहाय नुबाय आरो जेनेबा नामाबो दंखायो फैसा दिहुननाय मानाय इदि ओमफ्राय आदाखौ सोंहरबाय आङो फन खालामनानै आदा नों बेफोरबायदि नोङो नोंनि एकाउन्ट नाम्बारखौ होनानै लादो नामा नों फैसा दिहुननाय नामा बिदि होननानै ओमफ्राय उनाव बे आदाया होनबाय आरो ओइ आगैया नों आंखौ दुखु मोननांला दे आं मा होनना रायलायबावनो आं लाजिबाय होननानै फनखौनो दानना हरस्राबाय ओमफ्राय आं मा होनबावनो जाबाय आरो ओमफ्राय उनावहा नेक्स्ट टाइमाव फन खालामनानै आं बुंहरबाय आरो आदाखौ नोङो जेबो नङा दे आदा नोङो फैसाखौ जाबायबालाय जाबाय जेबो नंला दे आंनो फैसाखौबो नांला जिखुनु दायो नोङो आंनो थिक खालामनानै होफिनदो जेनेबा आंनि नामावहाय खालामनानै होफिनदो ओमफ्राय उनावहाय आं मा खालामखो बेखौ रिमुभ खालामबाय आरो एडमिननिफ्राय ओमफ्राय बेयो खिन्थु बेनि पेपाल एकाउन्ट सब बेंकनि डिटेल्सफोरखौ गावनियाव होना लादोंमोन आरो ओमफ्राय बेखायनो आं रागा जोंनानै फेसबुकाव भिडिअ होलामोन माने आर्निं जाबाय थाबाथाय फेसबुकावबो बिराद मोजाङै आर्निं खालामनो हायो आरो ओमफ्राय बेखायनो ओमफ्राय आं सानबाय मा दे जेबो नंला दे होननानै ओमफ्राय दा माने आरो मोननैसो माबा खालामबावनांगौ आरो पेपाल एकाउन्टखौ माने कानेक्ट खालामना लाबावनांगौ आङो बेखिनियानो ओमफ्राय बेखौ रिमुभ खालामखाबाय ओमफ्राय दायो आंनियावनो दङ आरो पेजाथ' आंखौ नुनायथ' खालामना लाखादोंमोन इयो खिन्थु जिथु फाइनेन्सियेल जिथु एडमिन थायो बेखौ गावखौ बानायना लादोंमोन आरो ओमफ्राय दायो आङो बेखायनो फेसबुकावबो हिन्दीनि जिथु भिडिअ बेखौ होनाय स्टार्ट खालामसै आरो जिथु दा गोदान चेनेल बेयावबो होगोन आङो ओमफ्राय आरो जिमानखिनि बर' हारिनि बागै जिमानखिनि भिडिअ बानायनानै आं होनो नाजागोन आरो जेसेखिनि हायो आरो नोंथांमोनाबो सापर्ट खालामबानो जाबाय आरो आसा खालामो बेबायदिनो सापर्ट मोनलांबाय थागोन होननानै ओमफ्राय नायनोसै बेसेखिनि मा जायो चेनेल माने लावदुमोना होनोमोन आरो बे चेनेलावनो हो अब्लासो बांसिन भिउसबो जागोन बा मानसिफ्राबो नुगोन खिन्थु बे चेनेलावथ' बांसिन जोंनि बर'फोरासो आंखौ सापर्ट खालामदों गुबुन हारिनिथ' माने 100आव 99% माने बर'आनो गोजा आरो 1%बो गैबावा खोमा गुबुन हारिया बेखायनो आङो मा एकदम टटेलि बेलेग मोनसे चेनेलावहाय जिथु गुबुन हारिनि रावजों रायलायगोन खिन्थु गाननाय जोमनाया जोंनि बर'निनो थागोन खिन्थु रायलायनायाल' माने गुबुन हारिनि बा हिन्दीयाव जागोन आरो बेखायनो आङो नोंथांमोनजों फार्स्टआवनो शेयार खालामना लाखाबाय मानो होनोबा नोंथांमोनजों आं गासैबो माबाखौनो शेयार खालामखायो नालाय बेखायनो आं नोंथांमोनजों शेयार खालामग्रोनायखौ इम्परटेन्ट होननानै सानग्रोबाय आरो ओमफ्राय नायनोसै मा जायोना स' आं बेखौनो बुंनो थाखाय बे भिडिअखौ माने होदोंमोन आरो ओमफ्राय बेनोसै नोंथांमोना गाज्रि साननाङा आरो गाज्रि मोननाङा जे आङो गुबुन रावजों गुबुन हारिनि रावजों रायलायनायखौ आरो जोंनि बर' इउटुबार माखासेफोरबो दङ जाय बिथांमोना गुबुन जेनेबा हिन्दी बा इंलिसाव बेफोरबायदि भिडिअ बानायो जेरैबायदि बिथांमोनखौबो गाज्रि मोनाखै थिग बेबायदिनो आंखौबो गाज्रि मोननाङा आरो आंखौबो सापर्ट होलांबानो जाबाय थेंक इउ भिडिअआ जोबथ'वाखै नै आंनि फेसबुक पेजआ 336K फलोवार्स आरो ओमफ्राय बेयावहाय मा सोर मा टेग खालामो नायलाय आब' गेमस्रिदों भ्लग बानायनो थांफादोंमोन आय' लावजों आं जोबोरै खालामदो माने मा होननो आंखौ मोजां मोननासो खामो होननानै साननानै लायो आरो आंखौ गाज्रि मोननासो खालामो होननानै साना आरो आङो माने मालाबा हेपिबो जायो माने गाज्रि खालामद्रायनाङा आरो बिदि मिनथावना मिम्स बानायबा जेबो मोना आङो जास्ट माने मा आरो न' लाइफआव माथो एसेबांथो रागा जोंलायबाय थानो नङा होमबा ओमफ्राय आङो माने भिडिअखौ चेक खालामदोंमोन आं नोंथांमोननो दिन्थिनो दे फेसबुकनि थ्रुयैबो बिराद रां खामायनो हायो आरो खालि मोजांल' भिडिअ होबाय थाबानो जाबाय आरो ओमफ्राय मोजां भिडिअ होनानै भिउसआ मोजां थाबानो जाबाय ओमफ्राय आंना इउटुबनिफ्रायबो माबायाव फेसबुकाव बांसिन भिउस जायो आरो ओमफ्राय नै भिउसआ नाय आंना 290K भिउस नै 505 लाख 139K ओमफ्राय आरो 1.6 भिउस 6M भिउस नङाखै मिलियन भिउसबो थांनाय दोङो 1.6M भिउस 1M भिउस 105K भिउस 50K भिउस बिदिनो दङ आरो नै दासिम हाइस्ट भिउसानो जाबाय सानद्रि बुखांजों आंजों मोसानाय भिडिअआ नै 7.7M भिउस बेनो हाइस्टसिन आरो बिदिनो 5 लाख 6 लाख बेफोरबायदिबो भिउस दङ न 113K भिउस 152K भिउस
अके गोबां दङ आरोना ओमफ्राय दा फेसबुकआवबो माने फेसबुकनि जिथु एकाउन्ट बेनिफ्राय रां खामायनो हाया खोमा जास्ट माने मानिफ्राय खामायनो हायो पेज ओमफ्राय पेजखौबो नोङो फेसबुक खेवनाय लोगो लोगोनो पेजखौ खेवनो हाया जेरैबायदि इउटुबखौ जेनेबा 1000K साबस्क्राइबार जायाबानो मनेटाइज खालामनो हाया थिग बेबायदिनो फेसबुक एकाउन्टआवबो बेसेबांबा माने फलोवार्स थानांगौ होमबासो पेज मोनसे खेवनो हायो आरोना ओमफ्राय दा आङो बे पेज आंना 2017आवनो खेवनायमोनथ' बहुत माने बिराद फलोवार्सबो गेइन जाबाय आरो आं फट' सट' होबाय थायोबो ना बेखायनो नै भिउसफोरा बिराद मोजां मोजां फैयो आरो बेखायनो आं सानबाय माने बेयावबो दैलि व्लग माने भिडिअ होनोसै बिदि होननानै आरोना